सानैसो नायगिरि बिथांमोना सोंहरदों जे माइ सोदोबखौ गुसुङै होनानै लिरगोन ना बले माइ सोदोबखौ यो होनानै लिरगोन। बे फिननायखौ आङो नैबे नायथुनाव होगोन। आरो बेनि अनगायैबो जुदि सोदोबा मुंमा बा थाइजा जायालाबासिनो जुदि गुबुन थाइलालि बा महरथि बा मुंराय जायोब्ला जों बेवहाय यो बाहायगोन ना गुसुङै बाहायगोन बेखौबो जोंनिनो खायसे नायगिरि बिथांमोना सोंहरदों। नैबे नायथुनाव आं बेफोरनि फिननायखौ होनो नाजागोन। अब्ला फैदो जोङो दानिया जागायदोनि। अब्ला दानिया फैदो जुदि सोदोबा जोंनिया मुंमा बा बिमुं जायो, थाइलालि एबा बिगुन जायो, मुंराय एबा मुंस्लाय जायो, एबा बे जुदि महरथि जायो एबा बेवहाय मोनसे थाबावगोन जायखौ जों बुङो मावगुन। जुदि मावगुन जायो अब्ला जों बाहायाव यो बाहायगोन ना गुसुङै बाहायगोन। तो गिबियावनो आङो सासे नायगिरि बिथांनि सोंथिनि फिननायखौ होनो नागिरगोन। जोंनि सासे नायगिरि बिथाङा सोंहरदों जे माइ सोदोबखौ जोङो गुसुङै होनानै लिरगोन ना यो होनानै लिरगोन। दानिया मोजाङै नाय नोंथांमोना माइ सोदोबा आसलते माबे पार्ट अफ स्पीचआव गोग्लैयो। माइ सोदोबा जोंना मुंमायाव गोग्लैयो। बेखायनो आथिखालनि बर'नि रावखान्थि बादियै नियम बादियै मुंमा जायोब्ला एबा बिमुं जायोब्ला जेब्लाबो गुसुङै बाहायगोन। बेखायनो जोङो माइ सोदोबखौ जोङो गुसुङै होननानैसो लिरगोन। जोङो यो होनानै बेवहाय लिरनाय नङा। थिग बेबायदिनो गय सोदोबखौ माबोरै लिरहरगोन बिथाङा सोंहरबावदों। बे गय सोदोबाबो जोंना बिमुं जानायलाय जों बेवहाय गुसुङै लिरगोन, बेवहाय यो लिरनाय जानाय नङा। थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि आंखौ सोङो जे आइ सोदोबखौ नोंथाङा माबोरै लिरगोन होननानै बुंबा बेवहाय जोङो गुसुङै लिरगोन, यो लिरनाय नङा। तो आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय मुंमा जायोब्ला जेब्लाबो गुसुङै बाहायगोन। खायसे बिदिन्थि लाबावनो हायो जोङो। जेरै जों गराय सोदोबखौ लिरनो गोनांब्ला बेवहाय जों मा लिरगोन? जों बेवहाय गुसुङै लिरगोन। अके, दानिया फैदो थाइलालि एबा बिगुन जायखौ जों इंराजियाव मा होननानै बुङो? जों एडजेक्टिव होननानै बुङो। जुदि एडजेक्टिव जायोब्ला जों मा बाहायगोन? गुसुङै बाहायगोन ना यो बाहायगोन? तो गोसोआव लाखि नोंथांमोना जेब्ला थाइलालि बा बिगुन जायो अब्लानिया जों जेब्लाबो गुसुङै बाहायगोन। गुसुङै बाहायगोन। अके, तब्ला नायदो जों बोराय होननानै जुदि बुंनो नागिरो, बोराय मानसि होननानै जुदि नोंथाङा बुंनो नागिरो अब्ला बेवहाय गुसुङैसो लिरगोन नोंथाङा बोराय मानसि। नाथाय बेवहाय आङो बेवहाय यो लिरदों। बे यो गोनांखौ जोङो एडजेक्टिभ महरै बाहायनाय जानाय नङा। बे यो गोनांखौ जोङो थाइलालि महरै बाहाया। तब्ला बेखौ बबेयाव बाहायगोन? बेनि सिगांनि आङो नायथुनाव नोंथांमोननो बुजायबोबाय जे बोराय होननाय सोदोबा बे भार्बसो जायो। अके, यो थायोब्ला जोङो बेखौ थाइजा एबा भार्ब होननानै हमनाय जागोन। तो बेखायनो गोसोआव लाखि थाइलालि जायोब्ला नोंथाङा गुसुङै बाहायगोन। जुदि सोदोबखौ नोंथाङा भार्ब हिसाबै बाहायनो नागिरोब्ला यो बाहायगोन। बिदिन्थि हिसाबै मानसिया बोरायबाय। मानसिया बोरायबाय होनना लिरोब्ला नोंथाङा बेबायदि लिरनांगोन बोरायबाय होननानै लिरगोन। तो बेयाव मा बाहायखां नायदो नोंथांमोना नुनो मोनदों। बेहाय आं मा बाहायखो? यो बाहायबाय। बेयाव नोंथाङा गुसुङै बाहायनो मोननाय नंला मानोना बे भार्बआव थांबाय बेयो। बे मा भार्ब बेयो? बे भार्बनि थार्ड फर्म थामथि महराव थांबाय। अके, आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय। दानिया नेक्स्टआव फैदो। आं नैबेखौ दसेनाव फोरमायगोन। गिबियावनो जों नैबेखौ लाग्रोनि। नै जथाय, नोंथांमोना निस्सय खोनादो जथाय एबा माब्लाबा जोङो जुथाय होननानैबो लिरो। जेरैबायदि जुथाय हादोर न इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका जे बुङो जोङो, बे जुथाय सोदोबा मा? आसलते बे एडजेक्टिभ। जेब्ला एडजेक्टिभ जायोब्ला नोंथांमोना बेवहाय गुसुङै फज'गोन। नाथाय जथाय सोदोबाव जोंहा यो गोनांबो मोनसे सोदोब दंबायो। अब्ला खोथाया जाहैबाय दा जोंनिया बे जथाय यो गोनां जथाय सोदोबखौ नोंथाङा माब्ला बाहायगोन? जेब्ला नोंथाङा नैबे जथाय सोदोबखौ नोंथाङा भार्ब हिसाबै बाहायनो नागिरगोन अब्ला नोंथाङा यो बाहायबानो जाबाय।
बिदिन्थि हिसाबै जों बुंनो हायो जों सावगारिफोरखौ जथायदोंमोन माने ज' खालामदोंमोन थुब्रायनानै जों खौसे बानायदोंमोन बेबायदि ओंथियाव नोंथाङा नैबे भार्ब हिसाबै बाहायबा नोंथाङा बे इय गोनांखौ बाहायगोन गुबुन मोनसे सोदोबाव फैलायदो नै बाङाय होननानै बुङोब्ला जेरै मा बाङाय फैसा बाङाय रां बाङाय माइरं ब्ला बे बाङाय सोदोबा मा बेयो थाइलालि बा बिगुनखौ फोरमायदों बेखायनो बेवहाय गुसुंयिसो जागोन अके दानिया नोंथांमोना मोनसे खोथाखौ जोबोद गोसो होनानै खोनासं आं जाय खोथाखौ बुंनो थांगासिनो दङ बे जाहैबाय एक्सेप्शन होननानै बुङो जों नैबे नोंथाङा इय गोनां नैबे इय गोनां आरो गुसुंयि गोनां गाहाय सोदोब नोंथाङा मोनबोदों दा जोंनि बर' रावाव थाइलालियाव नैबे थाइलालियाव मा गुसुंयि गोनां आरो इय गोनां मोननैखौबो जोङो बाहायो अके आं खनसे बुंबोदों गुसुंयि गोनां आरो इय गोनां बर' रावाव थाइलालि महरै बाहायो अब्ला दानिया खोथाया जायोब्ला जों माब्ला गुसुंयि बाहायगोन माब्ला इय बाहायगोन जेब्ला गुसुंयि बाहायगोन अब्ला गोसोआव लाखि गाहाय सोदोबखौ नोंथाङा जुदि गुसुंयि लगायनानै लिरो अब्ला बिनि ओंथिया जाहैगोन नोंथांनिया चिफ माने जेरै चिफ मिनिस्टार गाहाय मन्त्रि तो बेयो मैखोमखौ बुजायो एकदम गाहाय मैखोम चिफ मेनखौ बुजायो राइट नाथाय नोंथाङा जुदि इय गोनां गाहाय लिरो अब्ला बेयो माखौ बुजायगोन बेयो आसलते शर्टखौ बुजायगोन शर्ट माने हायथा गोजौ नङि बेखौसो फोरमायगोन अब्ला गाहाय मानसि होननानै बुंब्ला मा बुजायगोन माने बिथाङा गोजौ नङा गाहाय आरोखि बेखौसो फोरमायगोन तो आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय खनसे बुंबोदो थाइलालिनि बेलायाव जोङो जेब्लाबो गुसुंयिसो बाहायो नाथाय एक्सेप्शन दङ बे एक्सेप्शना नैबेयो गुसुंयि थानाय गाहाय आरो इय थानाय गाहाय जों मोननैखौबो बाहायो दानिया फैदो गुबुन मोनसेयाव जुदि सोदोबा जोंना मुंराय जायो एबा मुंस्लाय जायो जायखौ जोङो इंराजियाव बुङो प्रनाउन जुदि जायोब्ला नोंथाङा मा बाहायगोन नोंथाङा गुसुंयि बाहायगोन अके दा प्रनाउननि ओंथिया मा नाउननि जायगायाव जाय सोदोबखौ जोङो बाहायो बेखौनो जों प्रनाउन होननानै बुङो अके जेरैबायदि बिदिन्थि हिसाबै जों लादो जुदि आमाय सोदोब लिरनो गोनांब्ला नोंथाङा गुसुंयि लिरगोन मालाय सोदोब लिरनो गोनांब्ला नोंथाङा गुसुंयि लिरगोन आसा खालामो नोंथाङा बुजिबाय दानिया जोबनायाव गुबुन मोनसेयाव फैबावदो बे जाबाय जोंनि महरथि जायखौ जों प्रिप'जिशन होननानैबो बुङो आरो लोगोसे जों मावगुन जायखौ जों एडभार्ब होननानैबो बुङो अके महरथि मावगुन बेफोरबायदि सोदोबाव जेब्लाबो बर' रावाव जेब्लाबो इयसो बाहायनाय जायो बेवहाय इय बाहायनाय जागोन अब्ला नायदो नोंथाङा खायसे सोदोबफोर लादों आं बेवहाय नाथाय होननानै लिरोब्ला नोंथाङा इय बाहायगोन अजाय नोंथाङा इय बाहायगोन फ्राय एबा निफ्राय बे सोदोबाव नोंथाङा इय बाहायगोन थाखाय सोदोब लिरनोब्ला नोंथाङा इय बाहायगोन नाथाय बेवहायबो मोनसे एक्सेप्शन दङ जेरैबायदि नैबे गाहाय गुसुंयि गोनां आरो इय गोनां गाहाय बे मोननैनि गेजेराव मा फाराग दङ थिग बेबायदिनो जोंना नैबे महरथि बा मावगुननि बेलायावबो मोनसे एक्सेप्शन दङ बे एक्सेप्शना जाहैबाय नोंथाङा निख्रुइ सोदोबखौ लिरोब्ला नोंथाङा बेवहाय गुसुंयिसो बाहायगोन बेयो आरजाथाव थिग दङ नोंथाङा बेवहाय इय लिरनो मोननाय नङा नोंथाङा बेवहाय गुसुंयि लिरगोन आरो बेनि अनगायै बाखि जेसेबां महरथि दङ नैबेयाव नुनाय महरथि एबा प्रिप'जिशन बा मावगुन बा एडभार्ब बेफोराव इय नोंथाङा बाहायगोन आसा खालामो नोंथाङा दिनैनि नैबे नायथुननि गेजेरजों इय आरो गुसुंयि बाहायनायखौ गुवारै मिथिसिनबाय गोजोन्थों।